नै लोगोफोर बिराद मोजां मोनबाय टेस्टि यामि कारि आयौ आयौ मासि मोजां बिराद गोथाव जाखादों नायनायाव जेरै समायना जानायावबो गोथाव जाथारदों बोरैया होनबाय बिराद टेस्टि जादों नोंथांमोनहाबो बिदिनो संनानै जानो हागोन। हाय लोगोफोर मा खबर गुड मर्निं आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ जोंबो मोजाङैनो दङ नै दा फुंनि 8:10 जाबाय आरोना ओमफ्राय बोराय बुरै जों बाजाराव थांनो ओंखारदों मा मोनो मा नुयो नोंथांमोननो देखायलांजोबगोन ओमफ्राय नोंथांमोनहा अननानै स्किप खालामालासिनो जोबजासे नायलांदो। नै मनाबो लाखाथारबाय थोदो बिदिब्ला बाजारसिम नै जोंना कारा फार्स्टआवनो फैबाय जों नै रसराज रेस्टुरेन्ट माने साहा दखानाव ना बिराद मोजां गोथाव मेथाइ आरो साहाखौ बिराद मोजां मोनो बेखायनो बेयावल' फैयो जोङो। बे मेथाइखौ ना एकदम जाथाव मोजां साजायना दोननाय नुनायखायनो आङो नोंथांमोननो एसे शेयार खालामबाय जोंबो जानोसै नै फुंनि ब्रेकफास्टआ जोंना दिनै दखानावसो जासिगोन लोगोफोर न'आव हास्लाबदिया नै जोङो दानाबा बोराय बुरै फुरि जानो नागिरबाय ओमफ्राय साहा लोंसै ओमफ्राय आङो बेयावहाय साउन्डखौ बन्द' खालामनाया माने बेयाव आर्टिस्ट सं रोमै दामदों ओमफ्राय कपिराइट फैजानो गिनांगौ बेखायनो आङो साउन्डखौ अफ खालामबाय लोगोफोर नोंथांमोनहा लुगैनांला दे जाबाय नै जों जानायखौनो एसे होसाबबाय आं लोगोफोर सरि दे माथो मालाय गिदिर इउटुबारफ्रा बा हासुनो थांनाय खिनो थांनाय हाथिउनायफोरखौनो होयो आंबो जानायखौनो होबाय नायसाबदो लोगोफोर अननानै प्लिज गाज्रिफोर दा मोनसै। No. दाना माने केसेर होलाहाय बिफा दाख्लैजों दिनजों होआखै ने नै लोगोफोर बेनो जाहैबाय जोंनि बुधबार आरो रबिबाराव लकेल मैगं मोनग्रा जोंनि मादैमोन आब'मोन बायदिसिना एकदम गामिनिफ्राय फ्रेस मैगं लानानै फानफैयो बेखौनो लांनो फैदों जोङो दा ओमफ्राय ना लोगोफोर आङो मैगं बायनाय भिडिअखौ नोंथांमोनहा नुनाय नंला बोरैया खेबनो लाजियोनो आंबो एसे लाजिदबो बेखौनो लानोसै नामा सानबाय आं मा एसे समायना गोजा दा ए नै मा बाजार खालामनानै लाबोखो जों जेबो लाबोआखै दे सिरा गाइखेर टमेट' खुदुना बुथुवा सबाय फानलु गिदिर फानलु फिसा ओमफ्राय नारजि आरोना ओमफ्राय नै इयो मा दे जुमब्रा टेङा नारें जुमब्राखौ एसामिसाव रबाब टेङा होनो खोमाने लोगोफोर एबार ओंखाम संनोसै बारा जेबो लाबोलाबायाखै मानो होनबा दानि मैगंफ्रा गोबाव दोनजाला बोरैबा ग्लेब सेवलाङोना बेखायनो फ्रेस लायनानै जायो आरोखि ना जोङो ओमफ्राय आङो दिनै संनो नागिरदों ना गोरानजों सबाय आरोना नै खुदुना बुथुवाबो बासिखांबाय सायखांबाय सुखांबाय ओमफ्राय टमेट' थाइसे होनानै संनोसै नोंथांमोनहा जायोना जाया कमेन्ट्सआव खिन्थाहरलाय जोंना बोराया बिराद मोजां मोनो बेनि फेभरेटथार आरोना ओमफ्राय जोंबो जायो थावबो होबाय आं थाव सेरो दे लोगोफोर खुदुना बुथुवा ओंख्रियाव ओमफ्राय सामब्राम हाबाय फानलु थाइथामसो होबाय आरो थावा जाबाय दाना नै टमेट'खौ हरबाय आं ओमफ्राय दै एसे होनानै फोरानफिनबानो जाबाय आंना मैद्रुआ एकदम संख्रिया पारफेक्ट जाखाबाय दानाबा जाबाय मोनबाय आंना बियो बन्द' खालामबाय आं नै आङो ना लोगोफोर सबाय रुनाय सबाय सिटि मारिनाय बेफोरखौ जेबो देखायाखिसै डाइरेक्ट थाव सेरनोसै सर्टकाट एबार आङो सबायखौ थाव सेरनोसै लोगोफोर खारदै होबाय सागं साखांबाय आरोना ओमफ्राय थाव सेरना होसनसै मोदोमनायनि हाइजें सामब्राम गुफुर बिराद बरिया मोदोमबाय सामब्राम गुफुरजों हाइजेंनि मोदोमनायखौ मोजां मोनथारो आङो एसे बेनो कालार जानायनि बेनो मोदोमनायनि
एसे नांबावगोनहाय आथाद्राय जाबाय नै ना गोराना बालाबोथिया थुरि माबा माबि आरोना एकदम साफाथार न'निसो होनोसै नै ओंख्रिया एसे खम जाबाय ने नैबे जाहैबाय आंनि मिरामिस बे बोरायनि गोदौबाय थाबानो मोनसिगोन बिराद मोजां गोदौबायबो मोनबायबो आंना ओंख्रिया मोनबाय ओमफ्राय आङो बेयाव हाइजें बिलाइखौ नै फिसा फिसा हानानै हायाखै बस'दों बिदि होना हरबाय मानो होनबा दा हाइजेंनि सिजन ओमफ्राय बिराद टेस्टि जायो लोगोफोर मगा दुन्दियाखौ मोनबा साबसिन जाबावो लोगोफोर दिनैनि आंनि रेसिपिखौ नोंथांमोना माबायदि मोनखो प्लिज अननानै कमेन्ट्सआव खिन्थाहरदो आरो दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनफिनसै स' दिनैनि थाखाय बाय